बेबायदि जायै जायैनो एसे लदारा जाबाय आरोना ओमफ्राय मानसिफ्रा अमा बुन्दिथि फुंसो गारथारबाय होननानै बुंहरबाय थायो आंखौ कमेन्टआवहाय अमा बुन्दिथिसो फुंबाय होनहरदो आरो जानायखौलाय आङो एसेग्राब माने बिदि जाया ओंखामखौबो नांगौ माने एसेल' जायो ओमफ्राय जायोबो जायो मोजां जाया एखे खेब्रायलायबाय थायो आरो बे दाउआ थैगोनसो नै बेयावनो मेरला फैसा दंखायो आंहा हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खेबसेबाव ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव दिनैसो ब्लग आरोना ओरैबायदि सान्दुं गोसा आं दायो न'आव दंफैयो लोगोफोर फुंनिफ्रायनो ओरैबायदि खामानिमोन आं ब्लगखौ लानो हायासै ओमफ्राय दायो आङो मैगं हानो नागिरदों आरोना जिबो सुखांबाय आङो थाइबेंजों दा बयलारजों संनो नागिरदों आं दिनैहाय ओमफ्राय थाइबें हानोसै आरो दा ओरैथिंजाय नै माबा फंबाया माबा दानस'गासिनो आरोना ओमफ्राय ओरैथिंजाय थाइजौ माबानायबो दं गोलैनायबो दं ओमफ्राय बेखौबो फोसाबनांगौमोन ओमफ्राय बेयाव ओरैबायदि फिथाइ दं आरोना ओमफ्राय फिथाइया ओरैबायदि गोथाव गेसावबो गैया दा बेखौनो गुदोंबाबो बियो थैयाखै आरोना रोदाया जौवाखै नालाय माखासे ओमफ्राय थाइजौखौ माला मोनगोन नेगासिनो आरोना ओमफ्राय दायो ओरैबायदि साफा खालामनांगौ दङ ओमफ्राय दा साफा खालामसिगोन आरोना जोंहा बिराद गिदिर मोनसे फुजा होनोबो थांगासिनो दङ बेनि थाखायनो एसे साफा खालामनांसिगौ आरोना थ' नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ मोजांबाबो गाज्रिबाबो सिगांनिफ्रायनो खालामबोबाय थाखायो आरो खालामलांबाय थागोन थ' गोबां मानसिया नेगेटिभ कमेन्टस हरग्राफोरबो दङ थ' बेफोरखौ आं जेबो साना बेनि गेजेरजोंबाबो आं नोंथांमोननो भिडिअखौ लाबोबाय थागोन होननानै आं सानो बेखायनो आं दिनैबो ब्लग लादों थ' नायलांबाय थादो दे नोंथांमोनहा आङो मैयासो फैदों रुमनिफ्राय न'आव ओमफ्राय आं दायो रुमाव थांथ'नाय नंला आं न'आवनो थाथ'सिगोन मानो होनोब्ला ओरैबायदि माबा जानानै दंजोबो ना बेनि थाखायनो आरोना नायलांबाय थादो नाय लोगोफोरा आंहा थाइबेंखौ हाखांबाय जि आरामनो ओमफ्राय हाग्रा जाजोब्बाय जोंना एसे ओरै देखायहैनां ओरैबायदि सान्दुं ओमफ्राय ओरैबायदि बार आरोना नै एवगासिनो ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय नै एवजोबनांगौ बाराबो ओरैबायदि बारदों ओरैबो एवजोबनांगौ साफा ओमफ्राय ओरैबो एवनांगौ नै ओरैबो हाग्रा जाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायदि दुखु आरोना नायबानो जाबाय नै ड्रेसिंनि माबाबाबो गैला आयनाबाबो गैला आरोना आं बेखौसो खोबनानै दोनदों ड्रेसिंनि आयनाबाबो बायबाय नै आयनाखौ आं नैबावनो दोनदों आरोना गाराखै आङो नै आयनाया बेवहाय दङ ओमफ्राय गद्रेजनि आयनाबाबो बायजोब्बाय नै लोगोफोर मा खालामनो मान खस्थ' आरोना बायजोब्बाय गद्रेजनि आयनाबो गैला जेबो गैला ओमफ्राय बेनो मैया नैबेयो हाबनानैहाय आंनाव बौलायबावदों आरोना आखाइयाव बौनानै ओरैबायदि थै गखादों ओमफ्राय थै गजोबदों आरो ओमफ्राय आं बेयावनो ओरैबायदि बायबाबो माने उफाय गैया दोननांबाय आरोना आं सोबफिनाखै दुखु मोननानैनो ओरैबायदि सिफायनानै दोनजोब्बाय आरो ओरैथ' फुरा हाग्रा जोबखानाय जंगलबारि जाजोब्बायना दायो आं संसै नै थाइबेंजों बयलारजों जागोन आंहा दिनै बयलार लायदों नैबाव माबायदिथाय फेन्दानिखौ लाबो होनदोंमोन आरोना आङो फेन्दानिखौ माने संसै नै बयलार एवबाय आंहा आंनिखौ साफा खालाम मोनाखै जेबो मैया हाखु दाखु फैनानै ओरैनो जानला मोनला दोनफैलाजोबनायसो जेबो साफा खालाम मोनखायाखै नै बयलार एवबाय बेयाव थाइबेंआबो नै आरामनो ओमफ्राय ओरैथिंजाय नै हाग्रा एवदों लेबु दं माथो हनै लेबुआ बैयो नै लेबुआ ए थाइबें जादों बारा जा मोजां फैयो बेवहाय सानजानि बार ना थाइजौ दंना गैया बेवहाय दंमोन ना बेयाव आं ए दङ बैलाय माथो नै मबाइलावबो नुनो नागिरो एसे बैलाय सिनायनो नागिराहाय बै गाहायनिखौ लांदोंमोन आं दाखालि हावनो बेयाव दंबावो मोनसे ना
दाख्लै रुमाव लांदोंमोन आङो ओमफ्राय बावनानै एखे साननैजोंसो जानो रोंदों थाइबेंजों बयलारजों ओरैबायदि गोथाव जायो लोगोफोर नोंसोरबो संनानै जानाय नायबानो जाबाय बेदरजोंबो गोथाव जायो ओमफ्राय आङो जोंहा माने अमाया जोंनाव खम ओंखारोना बेनि थाखायनो बयलारजों संबाय आरोना आङो ओरैबायदि गोथाव जायो दाख्लैबो खनसे संनानै जाखांबाय आङो गोथाव जानानै आरो न'आव दिनैहाय खनसे फंबायबो दङ नालाय ओंखायनो संनानै जानोसै होननानै बेदर मोनजायैयाबो गोबावसै नालाय ओंखायनो मैयाबोथ' मंगलबार मिरामिस मैयाबोथ' मोनजायासै आंना मंगलबारबा मिरामिस जायो नालाय ओमफ्राय दिनै जानोसै होननानै जानाय जाबाय आरो दायो नै बिराद दै गबाय बिराद खोबहाब खोबहाब संगासिनो आङो बे ग्लेब थांजोबगोन आरो ना बे माबाखौबो नैबे गसाइ फुलखौबो दानफायदो न' खाथियाव बारा दोनजायानो बेफोरबो थबस्र' होहरजोब खिलिफिनगोन बे उनावहाय गयथिंजायबो सिंथिं हौरै दानफाय माबाजोबखादो एसे स्रां जानायनि जिबौ जिबार फैयो बाराबो ओरैबायदि मोजां सान्दुं गोसाबाबो ओरैहाय लांदां जाजोब्बाय ने कारेन्ट फैबाय माथो कारेन्ट फैयाखैसो सानदां ओरैबायदि बारखानाय सानजानि बारा जि मोजां गोजा जानो नुजेननायावनो नै खामासे गरद थाङा दा थां खामानि गोनाङाव खामानियासो खि जाबान ना फारे खामासे गरद मेरला खामासे खामानि गोनां बाहाय ओमफ्राय नै लोगोफोर ओंखाम जानोसै आङो दायो ओरैबायदि गरम ना ओंखाम जानोसै ओंख्रिया मोनखांजोब्बाय आंनिया इबार दोनसै आङो दोननानै जानोसै आं सबाय बिमा एवबाय ओमफ्राय नैबेयावहाय थाइबेंजों बयलारजों आरोना आं एसे खिथाना होनि नैबेयावहाय फ्रन्टजोंहाय बांद्राय मोजां नुवाखै आरोना ओरैबायदि साइज नुदों नैबेलाय ओंख्रिया थाइबेंजों बयलार बेदरजों बिराद गोथाव जायो नै लाबाय आङो ओमफ्राय नै बानलु थफा जानोसै जासाबनोसैलाय नै लोगोफोर आंहा बायला न'आव आरोना बायला न'आव ओंखाम जासाबनोसैलाय बानलु थफा लाबाय ओमफ्राय सबाय बिमा सिब्रबो दंमोनहाय आं लाबोनाय दाख्लै जानो हायैनि आलुहाय बांद्राय गोसा जाबाय थानो हायाथ' गोथाव जादों
ภาษาไทยได้เป็นไปอีกเผ็ดๆเนาะแพงมันไปใจเนอะเส้นโลดาราซาเบียเลยนะไปมันจะแบบออกมาบุญจีพุงสกัดทัดไปนั่นรุ่งหดไปเที่ยงก็คงไม่น้อยออกมาบุญจีซีเรียพุ่งแบบคนหดแล้วเด้อจานnàyเขาเลี้ยงเหมือนเอสกรัมมันนี่เป็นจานเขาก็มานั่งกูมันนี่สุดใจเยอะอันเพื่อมาสุดแบบฟุ้งเกอมันsampai iman kan sebab funga kaya naik kan pas semua biju berapa gede nu ya oleh kan mantra sih fung sebab pun sebab sih mama sana ni man fung ke mak di kota kan ada nak kebengan naจะไปทันช่างเลยก็ไปองศาไหนเขาแอปพลาละ